आब' आं खामानियाव थांनोसै दै आरिखौबो लाबोना दोनफैखानोसै आं। दे जागोन दे। न' आब' दैया लोंगोन। नै आब' दैखौ नैबेयाव दोनखाबाय आङो, दा गांबा लोंबानो जाबाय। आं खामानियाव थांनोसै दे। जागोन दे। ओमफ्राय महिमायालाय न'आव थांनाया दाबो फैया? इसेबां गोबाव जाबाय, हौवा मानसियालाय बोरैथो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांगौ जाखो? आब' महिमानि बिमाया गोब्राब लोमजाना दङनो, बिनिखायनो फैनो हाथ'वाखै आब'। उनाव गाव गोसो जाना फैगोन बे। गाव गोसो जाबा मा खोथा जाखो बेलाय दैथुन? बिमा लोमजादों, इसिबां गोबाव जाबाय थांनाया, दाथ' फैनांसिगौमोन ना। नाथाय दिनैसिम 2 दानानो जाबाय, दाबो मानो फैदिया? हौवा मानसि बेसे सङै खावै खामानियाव थांबाय थानांगौ जाखो? जेबो नङा आब', जेब्ला गाव गोसो जागोन अब्ला फैफिनगोन बे। थाथ'दो आब', आं खामानियाव थांनोसै। दे।
साननाया मा बेखौ आं मिन्थिनांबाय गोदाव सोराव जानांबाय आं अननायनि थाखायनो साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा दैथुन फंसे खोथासो बुंगौमोन आं मा खोथा महिमा मालाबा बिदि खोथा बुंनो पारमिसन लायरा जाखो नोंलाय मा बुंनो मोना नामा आरे जाम्बि मानो बुंनो मोना जाखो दे बुं दे मा खोथा जोहोलावआ आंखौ डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ मोजां मोनो होनना बुंना लाबाय थायो नाथाय आं मोजां मोननाय दं होनना खोन्थायो थेवबो मानिया अख्राल' देखायबाय थायो नोंहालाय माथो रायलायनांगौ बेबायदि खर' गाज्रि मानसिजोंलाय गाव गोसो थाबानो ना जेबो बुंदेरनाङा बेफोरबायदि फाल्तु मानसिजों गुन्दाफोर बादि लामा बेंथेनानै अख्रा खालामोबा आंहा मा खालामनांगौ ओमफ्राय गोसो गैयै मानसिखौलाय जबरदस्ति खालामनानै माथो लाब आंलाय माथो मोनथिगौ खालि लोगो मोनबाथाय गुन्दाफोर बादि आखल दिन्थिबाय थायो सैथारा आङो दैथुन बियो दाबायदियाव आंखौ माबा मोनसे खालामोब्ला अब्ला नों मा खालामगोन महिमा नों बेबायदि रावखौ खुगा दालाबो आंनि खोमाया खोनासंनो हाया महिमा नोंनि खुगानिफ्राय बिदि रावखौ नों आंनिल' जाना थागोन आंनि जिउनि बिखायाव खैथाम जानानै अरायसम दागो जाना थागोन महिमा नोंनि आंनि अनलायनाया अरायसम आंनि बिखायावनो जायगा लाना थाबाय थागोन जाय दागोखौ नों माब्लाबाबो बोलाबना होनो दासान दैथुन थारैनो मोजां मोनलायनाया आरो गोसो गोरोबलायनाया मानो बिदिथाय मानसिनि जिउ समाव दुखु आरो समाव सुखु लाबोयो आरो समावथ' जिउखौनो फोजोबनो हायो आंथ' नोंनि अनगा थानांगौबा आंनि जिउखौनो फोजोबना लागोन खोमा नों आंखौ माब्लाबाबो बावनानै थांनो मोनखाया दैथुन जुदि आंनि बिखाखौ बिसिनानै दिन्थिनो हायोमोनब्ला आं नोंनो बिसिनानै दिन्थिसिगौमोन महिमा आंनि बिखायाव दिनैनि अननाया गोथार मैखुन महर लानानै दं दिलाय दे दैथुन खेबसे बिसिलाय आंबो नायनि नोंनि बिखायाव आंनि अननाया माबायदि दङ खेला सानानै दाला महिमा सरि थौदो थांनोसै थौदो
गैया महिमा नों बेयावसो दङ बे अमा साइसल गब गब मानसिजों मा बेरायबाय थादों नोंलाय आंखौ बेसेबां ओरै नागिरबाय थादों थुस जोहोलाव नों मा डिस्टार्ब खालामबाय थायो थुस आंलाय नोंखौ माला डिस्टार्ब खालामलायखोब्रा सना नोंखौ डिस्टार्ब खालामग्रायालाय नैबेसो दा बे जलंगा साइज ओइ बाथ्राखौ मोजां बाहाय बांद्राय दुगा देखाय ओइ ब्र बांद्राय दुगा देखायनाय लाब गैया नों बायदि सान्दुं गोसायाव मावनानै जाग्रा सान्दुं खामलाबलायनाय मावनानै जाग्रा गोरिब आं नङा मिथिबाय जों मानसि माहारिसो दुखु दाहाया जोंनि थाखाय हरफाखानायखा नोंनि साखाथियाव थानाय धोनि एबा गोरिब बयखौबो नोजोर हो अब्लानो मोनसिगोन संसाराव ओरैबायदि मानसि थाया जे दुखु दाहाखौ बोजोबासो थांना थानो हानाय जेब्ला नोंथाङा बे बाथ्राखौ हमदांनो हागोन ना अब्ला नोंथाङा गोसोखौ एसेबां रेजें मोनगोन नों आंखौ दा बुजायलै बाबु नोंनिफ्राय बांसिन फरायनायाव मिथिबाय नोंनिफ्राय बांसिन मेलेम दं आंनाव ओइ महिमा नों आंनि अननायखौ बुजियाखैना नों सालांखौ लासिंसिं खालामदों नोंखौ नायगोन आं र' मानसिनि बे सिगिनाय आखुआनो सिगिग्राखौ खैफोदाव लाबोयो जुदि महिमा माबा मोनसे जानांगौब्ला अब्ला सानना ला बेनि दायनिगिरिया नों थौ थांलै थां महिमा नों आबो आबो ओंखाम उखैबाय ओहो उखैयाखै नों खामानि मावनाया मानो इसिबां थाब फैखो दैथुन माबा आबो दिनै खामानिया एसेल'मोन बेनिखायनो थाब फैदों आं आबो नों ओंखाम जानोसैबा आं खुरना हैसैमोन ओहो आं उखैयाखै थां नों रेस्ट लायग्रोदो थां जागोन दे आबो